Dear X, मानोबा नोंखौ दिनै जोबोद मिस खालामदों सानो माखौ नुनानै आं नोंखौ मोजां मोननायमोनलाय माखौ नुनायमोन आं नोंनाव माखौ नुनानै मोजां मोननायमोन आङो तो बेसिकली बे भिडिअ आंनि थाखाय नङा बे भिडिअ नोंसोरनि थाखायसो तो माबोरै मा आलसा तो दिनै आं नोंसोरनो दिन्थिनायदों बड' भिडिअस तो बेवहाय नुनाय खोनानाय गासैखौबो फांफुं हिसाबै लाबानो जाबाय बिदिब्ला फैगोन बारा हारामि खालामगासिनो जागायनोसै हिनजाव माहारिखौ हप्ता खनसे होनांगौनोलै राजा जी बहन किया हिनजाव माहारि हप्तायाव होग्रा हिनजाव माहारिखौ हप्ता खनसे होनांगौनोलै अबभियासलि नों आं होग्रा बायदिखौ नुखादों हप्तालाय बहा नै नों सानफ्रोमबो होयो नों आयु गरमा थैनोसैहाय गरमा थैनोसै ना नों थैनोसै थब्ल'ना था दसे खमाय दैयाव बड' नागिन खायसे खायसे आर'नाइ खायमा गोजा माब्रै जादों नों आरो बेलसो जानो मोनबाय अबसे एक्टिं आरो हामद्रायाखै नङा मोजाङानो जादोंमोन जासाबदो बिनानावनो केर मि दावगादों खोमा So sorry यार बिदिब्ला दिनैनि थाखाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बे भिडिअखौ इन्टारटेनमेन्टनि थाखाय खालामनाय जादों रावनिबो गोसोखौ दुखु होनो थाखाय खालामनाय जायाखै बिदिब्ला बाय बे गोजा गाबखौ खेबसे होनांगौ जादोलै